जानोसै गरम गरम खुन्दिखौ लायदों खोमसिलायबाय गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनो ओंखाम गोरलैनि फोरबो दङ आरो बेयाव थांगासिनो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ खिथिगोन ओंखाम गोरलै फोरबो गुबुन जायगा गुबुन नियम आरो जों गामिनि नियमखौ नोंथांमोनखौ खिथिलांगोन आङो ओमफ्राय नै इथिं सोरबा बिबार माला सुगासिनो ओमफ्राय इथिं दिउरि गोथारिफ्रा जगार खालायगासिनो आरो फुजानो ओमफ्राय इथिं माबागासिनो गासैबो फायथ'जोबाखै ओमफ्राय इथिं मगु सुगासिनो नै इथिं बुट सोमना दोनदों ओमफ्राय इथिं नै ओंखाम जागोन नालाय दालि माबा माबि जगारियाव सब लाबोजोबना दोनदों आरो ओमफ्राय इथिं माला सुगासिनो साहा एसेसो लोंना लाग्रोनोसै दायो मा सा लोंदो लाल साहा नारिखल हादो नाय नारिखल इथिं गयबो जाहोलांदो लोगो বাইদেউ আপুনি কি কাটিছে মই আপেল কাটিছো আপেল মই নাৰিকল কাটিছো নাৰিকল লাউ উঠাইছো বাবা আপেল কলা নাৰিকল জানো বাবা আঙুৰ মেনে এবারে কলঙার জেন্টে তো আনো মশলা গাছে आरो जोब्बाय नै इथिं दिउरिया माइनाव न'आव हरगासिनो आरो न'आव लांनो माइनाव हानजागासिनो गासैबो नै प्रसाद जागासिनो गासैबो फुजा जोब्बाय दायो नै गासैबो प्रसाद जागासिनो ओंखाम जागासिनो गासैबो दुब्लियाव ज' ज'नानै নিমখ খাই আনা নাই চাগে ইমান দূৰত আছে ন অকলে বহি আছে কোনো দল নাই ন ओंखाम जानोसै नै दालि ना भाजि जानोसै गरम गरम खुन्दिखौ लायदों खोमसिलायबाय बाइकखौ जिखुनु
Mas tu vai só.